जोङो देबरगाव आरो बनरगाव बे मोननै ब्लक कमिटियाव ब्लक लेभेल बुथ कोअर्डिनेटर्स कमिटि दानायनि मिटिं खालामदों। मैयाबो जोङो दतमा आरो फकिराग्राम बे मोननैयाव खालामखांबाय आरो गाबोन मोननै जाबावगोन बावखुंग्रि आरो सालाकाथियाव। बेबादिनो जोङो आप टु बुथ लेभेल कमिटि दानायनि जे बेबस्था बेखौ खालामगासिनो दङ। 20 तारिखनि सिगां जोङो क'क्राझाराव 6टा ब्लक दं हिसाबै 6टा ब्लकआव गासै खयस'थासो जायो बेवहाय जोङो गासिबो मोनफा मोनफा बुथ कमिटि दानानै जोंनि पार्टिखौ जोङो स्ट्रं खालामनो थाखाय आरो फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव जोङो गोख्रोङै गसंथानो आरो जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। दा बेयाव नुदों जों गोबां रायजो राजाफ्रा जोंखौ मदद खालामदों, बुथ कोअर्डिनेसनाव बाहागो लाफैदों, बुथ कमिटियाव बाहागो लानानै बिबान लानानै दिनै पार्टिखौ गोख्रों खालामनानै फैबाय थानाय इलेक्सनाव बिपिएफ दोलोखौ देरहाहोनानै आरो 2025आव बिटिसि सरकारखौ हाग्रामानि दैदेननायाव खालामफिननो थाखाय बयबो नाजागासिनो दं। बे दिनै फोरमान खालामबाय। दिनै समग्र बिटिसि गासै 9 जिल्ला जाबाय दिनैहाय सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै। दा 9 जिल्लायावबो जोंनि बिपिएफआ गोख्रों। दा बेवहाय उदालगुरियाव आगोलाव जोङो थांनाय 2020आव जों जेनदोंमोन, मोनसेल' देरहानो हादोंमोन। दिनै जों बेवहाय ओरैबायदि गोख्रों जाबाय। दा बेवहाय खुनु राजनितिक दला सासेबो देरहानाय लामायाव गैया। 10टायाव 10टा उदालगुरि जिल्लायाव जों मोननायनि जेनाखि जे हाबाफारिफोर बे स्ट्रं भाबै सोलिगासिनो दं आरो बाक्सा तामुलपुर बे मोननै जिल्लायावबो गोख्रों भाबै सोलिगासिनो दं। मुथुते निर्घात जोङो फैबाय थानाय इलेक्सन बेवहाय क'क्राझार आरो दरं उदालगुरि समस्तियाव एमपि बिजाथि होनानै देरहाहोगोना बे रोखा। बेखौ रायजो राजाफोरनि दिनै जोंनि जे प्रग्रामफ्राव बाहागो लानाय, हानजा सुरनायाव बाहागो लानाय, दा जों सेल कमिटि दानायाव बाहागो लानाय, दा अनेकथा जोंनि हाबाफारि जाबाय थादों। बेवहाय रोजा रोजा नंला दा लाखसिम सफैबाय। मोनसे मिटिङाव हयथ' बहाबा लाखसिम सौहैयो जोंनि मिटिंफ्राव पाब्लिकफोरनि पार्टिसिपेन्टआ। दा बेखौ नायबा बुजियो जोङो जे फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो मोनफ्रोमावबो गोरलैयैनो बारहोलांनो हासिगोन। बेनिखायनो दिनै इउपिपिएलआ खर' गाज्रि जादों। दिनैहाय बिथांमोना बायदिसिना बखिलाबायनो हमदों, गोबां बिथांखि फोसावलाबायदों। खिन्थु बे बिथांखिफ्रा जेबो खामानियाव गैया, जास्ट रायजो राजाफोरखौ थगायनाय। बिथांमोना गोबां थगायबाय, आइजोफोरखौथ' थगायबाय 75,000 होनो होननानै, न'खर साख्रि होगोन होननानैबो थगायबाय, 1 भट 1 जब होननानैबो थगायबाय। जों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनायनि बाथ्रा दंमोन, बेखौबो दिनै बिथांमोना मोनसेबो मावनो हायाखै। 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माआ फैनानै क'क्राझाराव फोसावना गालांदों। नाथाय दिनै 1.5 बोसोर बारसै नङा होमबा, मोनसेबो कलेजनि लिस्टबो दिनै फरायनाय नुनो मोनाखै। दा गतिके बे मा बिथांमोना मोनसे थगायग्रा पार्टि बे प्रमान जादों। खिन्थु जाख्ल'नायनि खोथा नङा, बिथांमोना मन'योसो, मन'नायखौ नुवा नङा होमबा, जाख्ल'नानै थालांनायखौ नुयो। बहाय जुदि दाउखा थालिर गोमोन जालांबा जाख्ल'बा एसे थालाङो नङा होमबा। दा बिथांमोना मन'योसो। ओंखायनो जों बिसिनि जानायफोरखौ नुवा। दा जे न'फोरखौ बड'लेण्ड गेस्ट हाउस क'क्राझारनिखौ 2.5 कोटि थाखायाव लुनायखौ बिथांमोना 3 कोटि थाखानि रिपेयारिं खालामनो रं होयो। बेबायदि दिनैहाय बरागारि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनो आब' प्रमिला रानी ब्रह्मआ मन्त्रि जाबा 50 लाख थाखानि न' लुदोंमोन, बेखौ 2.5 कोटि थाखानि रिपेयारिं खालामदों। बेबादिनो दिनै जागासिनो दङ। आइउआइ न' बिथांमोना बै समाव लुदोंमोन 20 फुट, दा 16 फुट लुयो। होमबा बिसोर 4 फुटनि बाला इथा अन्थाइ गासिबो जाजोब्बाय नङा होमबा। दा बिथांमोननि जानायखौ नुवा आरो मा, बेखौ जाख्ल'नाय होना, बिसोरनिखौ मन'नाय होनो। बिथांमोना मन'ग्लाबग्रा सरकार, बियो गावसिनि उदैखौल' नायग्रा मेसिन बादि। मेसिना माने अन्थाइ बाला सोहरबाबो अख्रेबनानै गुन्दै खालामना हगारो। थिग बेबादिनो दिनै बिथांमोना इउपिपिएल सरकारा, प्रमद बर'मोननि जे सरकार, बियो दिनै मन'ग्लाबग्रा सरकार होननानै प्रमान जाबाय। रायजो राजाफ्रा ओंखायनो बिसास गैला। बोथोरा फैग्रोथोंसै होनबाय थादों, इलेक्सनल' फैथोंसै होमबानो मोखां नायनायाव गैला, खालि नांगाला बहा दं बेखौ नायनानै थुनानै इभिएमखौ गोदोलाय होनो होननानै सिद्धान्त लाबाय रायजो राजाफ्रा। दा बिजेपि दोलोजों थानायनि खोथा बा इन्डियाजों थानायनि खुनु बाथ्रा गैया। बेवहाय जोंहा फाइनाल सिद्धान्त दङ। जोङो रावजोंबो थाया, जों हारसिङैनो गेलेगोन। बिपिएफआ हारसिङै केन्डिडेट होगोन। दा सोरखौबा माने जोंखौ जुदि सोरबा पार्टिया जुदि मदद होनो फैयोबा जों मस्ट वेलकाम। खिन्थु बेवहाय बिपिएफआ हारसिङैनो गसंगोन, जों मदद खालामनायखौ जों नेवसिगारनाय नङा। दा बेवहाय सोरबा नरेन्द्र मदि बिथाङा प्राइम मिनिस्टार जाफिनो ना मायो, बे समा खोन्थागोन। दिनै 9 स्टेटआव इलेक्सन जागासिनो दं, बेनि रिजाल्टआनो बेयाव डिपेन्ड खालामगोन। दिनै बिथांमोननि अबस्था हयथ' मध्य प्रदेशआव मोजां नङा, तेलेंगानाफ्राव मोजां नङा, मिज'रामाव मोजां नङा। दा दिनै गोबां जे भटार्सफोर होदों, एग्जिट पलफोर होदों, बिजेपिखौ जेननाय देखायजोबदों।
दा बे मोनबा स्टेटआव जुदि इलेक्शनाव जेनोब्ला बे नरेन्द्र मदिया जे प्राइम मिनिस्टार जाफिननो हागोन बेखौ बुंनो हानांगौआ गोब्राब समासो खोन्थागोन बेवहाय दा जोंहा बिपिएफ हिसाबै जोंहा अटल स्थिति दङ जों जेरैखि जाया हारसिङै गेलेगोन दरं उदालगुरियाव गेलेगोन क'क्राझाराव गेलेगोन देरहानाया निर्घात रोजा रोजा रायजो राजाफ्रा लाख लाख रायजोफ्रा बिपिएफनो माब्ला भट होनो मोनो बेखौसो नेगासिनो दङ माब्ला बिसायख'थिनि थारिख फोसावगोन बेखौसो नेगासिनो दङ दिनै क'क्राझारावथ' जोङो फैबाय थानाय समाव 2025आव जोङो 12था दं सिभिल डिस्ट्रिक्टआव समस्तिया 12थायाव 12था देरहानो सेन्सुरि मारिगोन जों बे दिनै रोखा जाबाय बेखौ रायजो राजानो फोरमान होगासिनो दं दंफांखौ सोर दाननो थिनहरामोन दंफां दानग्राया सोर लाबोग्रा सोर बेखौथ' दाख्लै सासे लेबारा गावनो फोरमान होनानै लाबाय दा बेबायदि फोरमान मोनसेयाव बयबो गावनाव नांनाय हाब्रुखौ मालायनाव सारफिननो नागिरबाथ' जाखाया गावनाव नांखाबाय हाब्रुआ बे गावनि मोखांनि हाब्रुनायखौ फुगारनानै मालायनो फुनजोबना बेथ' जाखाया बेखौथ' बयबो मिथिखागौ दा बेयाव हाजारखि बिथाङा गाव गाइखेरजों दुगैया मानो नङा होमबा थुलुसि बिलाइ सोमै सोमै दुगैथों गाइखेरजों दुगैथों बबेबा मन्दिर मस्जिदनिफ्राय लाबोनानै गाइखेरजों दुगैब्लाबो दिनै बे साफा जाखाला बिथाङा माने खयलानि खामानि मावबा खयला नांखायो नङा होमबा हांगारनि खामानि मावबा हांगार नांगोन सिमेन्टनि खामानि मावबा बाला अन्थाइनि खामानि मावबा बाला अन्थाइनि रङा नांखागोन दा बिथाङा रं नांखानाय हाजारखि फुस्लिमा बे नांनानै थाखानायखौ बे रन्जित बसुमतारी बिथाङा होखोमोरनो हाला मालायनाव हाजारखि दाय सादला लाबाय बेवहाय रायजो राजा बिसार खालामगोन आरो बे रायजो राजानि आदालताव बिसार जानानै बिनि बिसारनि फिथाइखौ दिनै 2024आव होनो थांगासिनो दङ 25आव होनो थांगासिनो दङ 26आव होनो थांगासिनो दङ